दा सारा गोसोखौ माबायदि मोनदों आरो रायजो राजाफोरनिसिम मा मोनसे मेसेज हरनो सानदों? औ, दाथ' जोंनो सार्टिफिकेटबो होबाय देरहानायनि। आङो 28 नाम्बार बिधान सभा समस्तिनि रायजो राजाफोरनिसिम साबायखर बावहरो, मानोना हेफाजाब होनानै बिथांमोनहा भट होनायनि थाखायसो आं देरहाबाय। खेबसे नङा खेबनै नङा, बे 28 नाम्बार बिधान सभा समस्तिनिफ्राय आङो दा 4 खेब जाबाय दाजों देरहानाया। दा बे हिसाबै रायजोआ आंनि एसे बिसास दं आरो आंबो रायजोनि प्रति बिसास खालामो। आरो लोगोसे जों महाजुतनि बिजाथि हिसाबै हाग्रामा महिलारि आरो बेजों लोगोसे कंग्रेसनि दैदेनगिरिफोर, AIDनि दैदेनगिरि जायफ्रा महाजुतआव दं बिथांमोनहा हेफाजाब होदों। दा बे हिसाबै बिथांमोननिसिम आङो साबायखरखौ आंनि गोसो सिंनि साबायखर बावहरनाया थाबाय। आरो जुदिअबा महाजुतआ दा सरखार खालामनो हायै अबस्थायाव दं, होमब्लाबो जिहेथुके जों मोनसे दायबद्धता थाबाय रायजोनि हेफाजाबजों जों सासे देरहानानै थांबाय। दा देरहानाय हिसाबै सासे रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै जिखिनि खामानि मावनांगौ रायजोनि थाखाय बेखौ जों जेसे हागौ एसे सेस्था खालामगोन। जुदिअबा जों सरकाराव थानो मोना बा थाया, बिरोधि दलाव थानांब्लाबो निस्सय रायजोनि थाखाय बाथ्राफोरखौ जों बुंगोन। सारा बेरेखा दोलोनि रुजुनायाव बेसेबां बांसिन भट मोननानै देरहासार जानो हाखो? गासै दा मोननाया, दा मोननायाथ' दा 70,400 बेसेबा जादों। आरो माखासे हयथ' फिट मोननैसो बाकस हयथ' खेवनो हायाखै होनदों, जिहेथुके बेखौ मोननैखौ खेवब्लाबो जायखाला देरहाखाबाय। दा बेखौ लायोब्ला गासै 71,000 एसे बिसास दं आरो आंबो रायजोनि प्रति बिसास खालामो। आरो लोगोसे जों महाजुतनि बिजाथि हिसाबै हाग्रामा महिलारि आरो बेजों लोगोसे कंग्रेसनि दैदेनगिरिफोर, AIDनि दैदेनगिरि जायफ्रा महाजुतआव दं बिथांमोनहा हेफाजाब होदों। दा बे हिसाबै बिथांमोननिसिम आङो साबायखरखौ आंनि गोसो सिंनि साबायखर बावहरनाया थाबाय। आरो जुदिअबा महाजुतआ दा सरखार खालामनो हायै अबस्थायाव दं, होमब्लाबो जिहेथुके जों मोनसे दायबद्धता थाबाय रायजोनि हेफाजाबजों जों सासे देरहानानै थांबाय। दा देरहानाय हिसाबै सासे रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै जिखिनि खामानि मावनांगौ रायजोनि थाखाय बेखौ जों जेसे हागौ एसे सेस्था खालामगोन। जुदिअबा जों सरकाराव थानो मोना बा थाया, बिरोधि दलाव थानांब्लाबो निस्सय रायजोनि थाखाय बाथ्राफोरखौ जों बुंगोन। सारा बेरेखा दोलोनि रुजुनायाव बेसेबां बांसिन भट मोननानै देरहासार जानो हाखो? गासै दा मोननाया, दा मोननायाथ' दा 70,400 बेसेबा जादों। आरो माखासे हयथ' फिट मोननैसो बाकस हयथ' खेवनो हायाखै होनदों, जिहेथुके बेखौ मोननैखौ खेवब्लाबो जायखाला देरहाखाबाय। दा बेखौ लायोब्ला गासै 71,000 सामथिंसोआव भट मोननाय जादों आरोखि। आरो डिफारेन्सा 10,000नि बारा डिफारेन्सा, खाथिनि जाय UPPLनि बिजाथि बिनिफ्राय 10,000नि बारायाव आं देरहादों आरो। जासिगोन ना?